हाँ अभी समझ में है। कल सब बॉल तुम लोग ऐसा था ना, मैं अभी मैंने बोला थांगासने वेरी गुड बॉल नेल्सन वेरी गुड बॉल राइट आउट सर्किल मन ओके जो भी खेल रहा था बिरदाव नोंसोर वेरी गुड बॉल बिदि बॉल होनांगौ ओके वेरी गुड बॉलाथ' थांगासिनो किन्तु रावबो गैया लानो ओके तो इरी गिदार यहाँ पे कौन है जिरां ओके बाकी बे सानैयाबो एखे जों माबाखौ खालामदोंमोन ना मा खालामो बिथिं बलबा सासे गोजौ थाङो ओमफ्राय सासे मा एसे गाहायाव दे बुजिबाय ना ओमफ्राय नेल्सनावबो थागोन नों लास्ट दे पुरा जोबनानै थागोन नों बेयावबो थानो हायो नङा पुरा जोबगोन कारन नाय जुदि नोंसोर बेयाव हाबजोबो दा बलावबो दङ जोंनियावबो दङ हा एटेकिं ना एटेकिंआव थांबा मा जायो बला डिफेन्डार मैया रायलायखादोंमोन फुङाव वेरी गुड बला बेयाव माने बिसोरनिया बल मोननो हागौ ना तो जुदि बिसोरनि किपारा बल मोनबाय दा मा जागोन सोर दङ गेजेराव रावबो गैया तो मा जुदि जोंना बेयाव थागौमोन जुदि किपारा बल मोनो दा सोर दङ सानै दङ ना डिफेंसबो जाबाय एटेकबो जाबाय ओके ठीक है समझ में आया ना डिफेंडिंग भी चाहिए ना हम लोग का तो बिदि पोजिशनाव थागोन है खारजोबनाङा दिनै समझ में आया ना ओके दिनै बेखौ नायगोन ना ओके दा देखायफैगोन दे नोंसोरो मा बुजिदों नायनो ओके अगेंस्ट टीम का ये ओके नेल्सन के पास बॉल है आ जाओ स्ट्राइकर जो भी दो स्ट्राइकर आ गए हो जाओ देखो कहाँ जा सकते हैं ठीक है हाँ रुकना ठीक नहीं ओके रुकना आके देखो ओके जों बुजिदों दा जों दा मा खालामदों बेयाव हा बलावबो दङ एटेकिंनि अबेथिं दङ लेफ्ट ओके ठीक है कौन दिखा सकता है आ जाओ नोंबो गेलेना विंग्सआव फै स्ट्राइकाराव फै ओके आ जाओ अरे आ जाओ नायना जाओ बे सानैयाव अबाव थागोन स्ट्राइकार मिमिक हरदो चल बैक फिर देखे ना ये आगे दूसरे ना जाओ हाँ तुम भी आ जाओ ठीक है ओके वेरी गुड क्लैप करो उसके लिए नाइस मेन आइडिया मा जाय बलनि खाथि अबाव थागोन बियो पस्टनि सिगांथिं ओमफ्राय सासे स्ट्राइकारा अबाव थागोन बिनि एसे गाहाय बला बेयाव सफैबाय दा डिफेन्सआ खारखागोन बेयाव खारखागोन तो मा जागोन बेयाव ब्लक जागोन बियो दे एसे गेप्स थानो हागौ बेयाव तो बे लागोन बुझिबाय ना अभी ये दोनों कहाँ रहेगा आ जाओ नेल्सन आ जाओ तुम भी पास देगा ना कहाँ पे चाहिए देखो वो नांगौ प्लेयरा नोंनो वो नांगौ सोर बियो इरिक ओमफ्राय होमबा इरिकआवबो थागोन नों एफा गोजाननिफ्राय शुटिं होनो हागोन बबेसिम लांनो हायो ओके शुटिं होनो हानायाव लां ओके और कौन दिखा सकते हैं आ जाओ गिरम आ जाओ गिरम दिखाओ ये दो मिडफील्ड कहाँ जाएगा अच्छा है ना लको जी अच्छा नहीं है आ जाओ लको जी आ जाओ देखो लको जी अच्छा नहीं है बोला चलो
तो ठीक है ओके ठीक है आइडिया वेरी गुड और उसका आगे कौन आया था सर बेटी मन बिलिसी का ओके वेरी गुड जिकुनु नाय जाय खाथिसिन बल बे मा खामगोन सापर्टआव थांगोन ना जुदि नों बेयाव थायो बेहा जायगाया आरो बेक जागोन खिन्थु नों बिनिफ्राय शुटिं जोनो हागोन फ्लाट थादे जोनो हागोन बायदि मोनदों जोनो हागोन ना हाया हागोन माथो बलानो खारा वा माबाव गोलाव जोनायाव हा ओके शुटिं जोनो हानाय जायगा ओमफ्राय बे मा जाखो सापर्ट ओके बाखिफ्रा बिदिनो नायबाय थागोन और कौन देगा सपोर्ट लेफ्ट बैक कौन है तो इधर लेफ्ट बैक कहाँ जाएगा हाँ कहाँ जाएगा देखो ओके अच्छा है रुकना बोला वो तो नहीं रख किनारा Lain. तो नंग माकम Honda lain. ini bira ko नहीं Wala. ओके जुदि नों बेयाव फैदों तो रुपना कहाँ आएगा देखो बे एफा गोजौ फैबाय तो नों अबेसिम फैनो नोङो ओके बैक ओके देवनाथ आ जाओ तुम कहाँ पे रहेगा देवनाथ देवनाथ स्टॉपर बायदि ओके ओके दाई राइट ने सोर सोर दङ आजा राइट विंग को नहीं फिर जाओ राइट विंग को देखो पहले कहाँ जाएगा बेरे राइट विंग वो थांगोन आरो सिगां थांनो हायो नों लास्ट नाय नेरसोन बिरदाव जाय जाय गेले साइडआव बला बेयावल' पास जाया मिथिबाय अबाव जायो मोनसे मोजां थांदोंमोन दे मैया बारलांदों ना इरिक दंमोन लास्टआव ओरै बारलांदों खिन्थु रावबो लानो गैया बेयाव तो जाय लास्टआव थायो बियो बेखौ नायनांगोन गासिबो बारबाथाय आंनि खा बला बे टाइपनि थाखा मिथिबाय तो गासिबो बेयाव हाबजोब्बाय ना तो लास्टआव सोर थागोन बेबो बेयाव फैखागोन डिफेन्सआ सोर दङ बिरदाव लुरग्रि ठीक है बुमसा ठीक है तो लास्ट जुदि बला बेयाव फैबाय गोजौआव तो नोंनि खासै नों गैयाबा रलिं खा रलिं होगोन दे जाय खामा डाइरेक्ट रल होनबाथाय रलिं मारिनांगोन नोङो बुजिबाय ओके राइट बैक कौन है राइट बैक देखो ये देखो यही करता है ये ओके ओके ठीक है रुकना खेलायावनो बिदिनो थायो दाबो बुजियाखै नों मैया माथो नों देखायदोंमोन थिगानो रुपनाथ देखा दो कहाँ रहेगा बादों नामा आइपिआव मोनसे माबा दंमोनलै बहा थांखो सोरनोबा गाखोबाय बे सेस लुवाटा लुवाट दंमोनलै बेयाव ओके रुपनाथ कहाँ गया ये इधर आएगा ठीक है रुपनाथ नोंजों पार्टनार नांगौ सासे मिथिबाय समझ में बिदिनोखा ना समझ में बिदिनोखा बेयाव नङा जुदि नों बेयाव थायो नाय बिसिनि स्ट्राइकारा बेयाव थाबाय खालि बे बल लानो हागोन ना हाया मानो हा